Hello लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि इमि ब्लगावहाय बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय ओमफ्राय लोगोफोर जोङो दिनैहाय बेरायनो फैदों आरोना लामा लामा बेरायनो फैदों ओमफ्राय आंखौ इदि नायनानै मिनिदों आरोना आङो मिनिनो ओंखारबाय एसे मोखाङाव ओरैबायदि पिम्पल्स ओंखारदोंना लोगोफोर ओमफ्राय माने हाजो सेर आरोना लामाया खिन्थु हाजोद्राय नङा ओमफ्राय नोंथांमोना नायनो इन्टारेस्टिंब्ला आंजों लोगोसे नायलांबाय थादो जायगाखौ मा जायगा होनोमोन बुंला गुवाहाटी की गुवाहाटी নহয় गुवाहाटी तो सकि गेटनि मा गामि होनदोंमोन मा जायगा होनदोंमोन बरगाव नामानो आरो बरगाव दिनैसो फार्स्ट टाइम फैदों ओमफ्राय माने जोङो थाबायलांबाय थासै आंनाव गोसोम पिम्पला गोसोम जाजोब्बायलै लोगोफोर मा खालामबावनो एसां गोबाव भिडिअ लाबोआखैमोन आं मबाइलानो जायाना ओंखायनो मालायनि मबाइलजोंसो बानायबावदों ओइथिंजाय दै नुहुरो खिन्थु नुहुरदोंना नुहुरा मिथिया ओइथिंजाय खिन्थु नायनायावलाय मोजां नुयो आरोना নাই ঘৰ কৰিছো ভিডিঅ' এনেকৈ ভাল লাগিছে